हेलौ गाइस खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलाव जोंहा फ्रि रिक्रुइटमेन्ट खारनो फैदों नै नायदो मानसिफ्रा नै बेयो जिलि माबायदि गिदिंगासिनो दं नै बे सान्थिना साथा हमनानै मबाइल सेरगासिनो हनै मानसिफ्रा नैबे फिल्डआ बेनो गुसेबसो नुदां फिल्डखौनो खारनो हागोन ना हाया नै ओरैहाय माबानांगौ नै मेल्ला मानसि फैगासिनो दङ हनै बे आर्मि केम्प खाथि नैबे जोंनि लोगोफोरजों गारिजों फैनाय मानसिफ्रा फैदों आरो फैदों खारनो फैदो लोगोफोर खारनो नायदोंबा बैयाव खारो बै फिल्डआवहाय जेबो आङो बारा रोङा ओइ मानसिफ्रा खारग्राफ्रा ओइ जेबो नङा जोंखौ जेबो होना आं मिथिया सोंहर नोंफानाव नोंबावनाव सोंहरनो हाया नङा नोंबावनाव सोंहरनो हाया जाहैबाय नोंबावनाव नोंबाव असिनाव